खुलुमबाय बयनिसिमबो आंथ' मा बुंनो नङा होमबा कमेन्टआबो मोजां फैखाया जाहैदों इउसुअलनि मानसिफोरा मोजां कमेन्ट हरा नालाय सोरबा सोरबा कमेन्ट नायनोल' फैयो जाहैदों नाथाय नोंथांमोननि जाय बिटिआर एकर्ड खालामग्रा बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा दिनै गावसोरनि मानसिखौनो थगायै फोथाय खेबस' खालामजाबाय दिनै इउसुअलनिनो गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङाबो दिनै बिथाङा इउसुअल दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि जानानैब्लाबो बिथाङा आबादारि जानोसै होननानै बुंबाय आरो बिथाङा जाय समाव इउसुअलनि नेहाथारि मोनदोंमोन बे समाव बिथाङा दिल्लीयावसो दंहैयोमोननो बेफोरखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ आं भिडिअ एफा होनाय नंला खिन्थु राजु नार्जारि सार नोंथाङा जाय दांदुलिखौ फसायदों गुबुन खामानि गैला फुल टाइम आबादारि जानोसै ओमफ्राय दासिम राजखान्थिनि बिबाना दङ मिथिया बेखौ खाफालाव बोरैसिम लाङो बेखौ साननोसै ओरैनोथ' थांनाय बाराव बिसायख'थि गेलेनो रेडि जानानै दङमोन आं आरो बयबो माने माबाबो होदोंमोन बुंदोंमोन थुलुंगा होदोंमोन खिन्थु खाफाला जुथियाखसै खाफाला मिलायाखसै दा आंनाव राजखान्थिनि सायाव आंहा जेसेबां इन्ट्रेस्टबो गैला आरो बेबायदि लुबैनाय गैला आरो मा जालांथोंसै खिन्थु थांनानै थानो थाखाय आबादखौनो हमबाय आरोखि आं दा दांदुलि हुदुदुलि नोंनो इसिबां हायनारि बुंनो थाङोबा पलिटिकेल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि जालायलायदोंबाबो आङो नट एट अल पलिटिक्सआव कम्फर्टेबल नंथ्रा आं दिनैबो आरो आं बेखौ अपेनलि बुंदों हयथ' रेकर्डिंबो खालामदों सोरबा आं अपेनलि बुंदों आरो अनेस्टलि बुंदों आं जेब्लानोखि एनजिअ मावफैबाय बिनि उनाव बड'लेण्ड आन्दलना जागायफिनबाय जों जिहेतु आन्दलनावनो दंमोन सिगाङाव आं दुलाराय बर' फरायसा आफादावनो दंमोन उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जरित जालांबाय थाबाय स्पेसियेलि दानि चिफ आदा प्रमद बर'जों बयबो मिथियो बिथांजों साया सायख्लुम बायदि आं खामानि मावबाय थादोंमोन जेब्लानोखि बिटिआर सुक्तिया जाबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै दाना बिथाङा जेब्लानोखि एबसु प्रेसिडेन्टनिफ्राय माबा होबाय रिजाइन होबाय जोब्बाय बिथांनि टेनियरा एबसु प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा इउपिपिएल आव हाबनोसै समाव एफां बोसोर फ्राय 15-16 बोसोर बिथांजों खामानि मावफानाय हिसाबै जों आदा बेल्लाव आं जों बयबो बड'फा हाउसनिफ्राय बेखौ एस्कर्टसो खालामदोंमोन एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा आं साइडआवसो दङमोन मिटिंनि साइडआव दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारि लाइमोन दैदेनगिरि बेबो इउपिपिएल आव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आंथ' जइनानो जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय एदिन सोबायनानै जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै बिदिनो जोबनानै थांबाय फ्राय एक सप्ता उनाव आङो दिल्लीयाव दंमोन बे दिगम्बर नार्जारि आदा आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय कंग्रेचुलेसन सेक्रेटारि साहाब जाहरबाय आंखौ हाब मानि सेक्रेटारि होनबाय आं मानि सेक्रेटारि होननानै नों इउपिपिएल नि सेक्रेटारि जाबायब्रा आं प्रेसिडेन्ट जाबाय आरोखि बागानपारायाव माबा मोनसे मिटिं दंमोन आं मिटिंआवनो गैयामोन आंखौ सेक्रेटारि दोनबाय ओमफ्राय आं होनबाय बे बोरै सम्भब आंथ' गैयानो आं बोरै सेक्रेटारि जानांगौ आंथ' रोङाबो जेबो पलिटिक्सनि होननानै आं जानो हानाय नङा जाबाय औ आंखौ नाख्लाय हरनानै नों जायाना नों जानांगोन जाबाय दाना आदा प्रमद बर'आ दा बेबायदिनो उनाव इलेक्सननि दोहौआबो फैबाय उफाय गैया दे खनसे मावनानै होनसै होननानै मावनानै दाना दिनै बुंजाबाय अबस्से सानसेखालि नैबे सांग्रांनि न'आ बेयाव थाजेनबाय थानानै अखानायै ना माला शिबसारा बाव थाबाय आङो बिजों गारियाव गाखोनानै थांबा सेक्रेटारियेटसिम आदा प्रमद बर'खौ होनबाय आं आदा होननानै दाथ' इलेक्सनाबो जोब्बाय गभर्नमेन्टआबो दाबाय नों चिफ जाबाय नोङो पलिटिकेलि मावलांदो आं ससियेलि मावनोसै सानैजों हेल्प होलायबाय थानोसै खिन्थु नों पलिटिकेलि थांदो आं ससियेलि थांसै होननानै बिदि होनबा बियो एकदम बोरैबा खाफालाव हमनानै सांग्रांनि न'निफ्राय सेक्रेटारियेटसिम जेबो बुंलाङाखिसै मोदैल' गबाय मानसिया सेक्रेटारियेटआव सहैग्रोमोना ओंखारनानै आंखौ मा खालामनो नागिरदों नों होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो होननो हायाखिसै उनावहाय चिफनि चेम्बारनिफ्राय दसे थानानै आं फैबाय बिनि सानथाम उनाव आंखौ दिल्लीयाव लानानै थांबाय फुंनि 2:30सिम बुजायबाय आंखौ मोनसे क्लेरिजेस होननाय 5 स्टार हटेल दङ दिल्लीयाव
फुंनि 2:30 बुजायबाय मानो पलिटिक्सआव थानांगौ उनाव बिथांनि खोथाखौनो मान होनानै दे होमबालाय नोंहा मोजां जायोबा समाजा मोजां जायोबा आं थानोसै होननानै थानाय जाबाय आरो दासिम बै प्रमद बर' बिथांखौनो दांदुलि हुदुदुलि होननानै बुंदो नोङो नङा होमबा जायखौ नोंथांमोना फोथायदोंमोन जायजों नोंथांमोना बिटिआर बिटिसिखौ जौगासारनायनि खामानि मावनो होननानै हप एन्ड एसपिरेसन दंमोन दिनै नोंथांमोना थगायजाबाय मानोना प्रमद बर' होननायानो मिसलिया प्रमद बर' होननायानो थगायसुला प्रमद बर' होननायानो फोथाय खेबस' बे प्रमद बर'आनो जों बर' हारिनि बर' बिमानि मेगनाव मोदै लाबोग्रा दिनै एफाग्राब दुगा दुगा बिसिनाव इएम जिएमफोर दं फेरेंगामोन बायदिया दिनै बिटिसिआव गावनि समस्थियावनो बा गावनि ओनसोलावनो दिनै सावथालफोरा जे बर'फोरखौ थानो मोना मानो मोना होननानै बुंबाय बिनि सायाव एफा दुगा फेरेंगा बायदि सासे फरेस्टनि इएमआ मानो दिनै बादा होनो हायासै हो फेरेंगाया बर'नि नङा नामा फेरेंगाया बै होखारजानाय बर'फोरनि थाखाय नङा नामा फेरेंगाया बै बर'फोरखौ अननो थाखाय बिखा गैया नामा बेवहाय फंसे बाथ्रा बुंनो बेहा खुगायाव राव गैया नामा हा मालायखौबा हाग्रामा महिलारि बिथाङासो एम्बु थेरेदनो नोंसो एम्बु थेरेद नोंसो एम्बु सिथ्र नोंसो एम्बु बालेब फेरेंगा मोनथिबाय दिनै नोंथांमोननि बै दुफां बर' होननाया जाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बै बिसायख'थियाव बै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरा बिएसइउजों हेफाजाब होजानायमोन बा बिएसइउनिफ्राय जानानै बिजाथि गसंनायमोन बिथांमोननि गारिखौ बुख्रुबलायग्रा बे दुफां होननाया दा मानो इउपिएलनिफ्राय बिथाङा ओंखारखो मानो इउपिएलनिसिम लाइजाम हरखो नोंथांमोननि एफा मोजां मोजां हा बर' हारिनि थाखाय मोजां सानग्रा बिटिसि बिटिआर बड'लेण्डनि थाखाय मोजां सानग्रा मानसिफोरा दिनै प्रमद बर'खौ गारनानै मानो ओंखारनांगौ जाखो मानो प्रमद बर'आ दांदुलि हुदुदुलि जाबाय दिनैनि दिनाव आरो बेखौनो दिनै जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा इउपिएलआव जुगदान जाहैनानै माबा रनजित गिजिमोन बायदिया मा बुंदों हाग्रामायानो खालामदोंनो आरो जाय रिंखां बेथ' साला किडनेयानो गैया बिनि किडनेखौ फाहामनो थाखाय बिपिएफनि लिडारफोरनाव फैसा खाङै खाङै बेखौ अपारेसन खालामदों बे प्रमद बर'आ हरदोंमोन नामा बिनि किडनेखौ फाहामनो हा दा नोंसोर जेसेबांखि होख्रावा जेसेबांखि नोंथांमोना बिटिआरआव गोजोन फैबाय होना मानो जौगाबाय फैबाय होना मानो नोंथांमोना बे मिडिया स्टेटमेन्टआवल' होदों प्रेक्टिकेलाव एक्चुअली जेबो नोंथांमोना मावनो हायाखै दिनैनि रायजो राजाफोरा बे समखौल' नेनानै दङ माब्ला बिटिसिनि बिसायख'थिनि डेट डिक्लेयार होगोन फोसावजागोन बै समखौल' नेनानै दङ जेब्लानो बै समा फैगोन अब्लानो बिपिएफ नांगोलनि सावगारियाव बिटिसिनि रायजो राजा बा मोनफ्रोमबो जनगोष्ठी बिथांमोना बिपिएफ पलिटिकल पार्टीनि नांगोलनि सावगारियाव दुमदाम भट सौनानै बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो बिजाथिखौ देरहासार होनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ पलिटिकल पार्टीखौनो बिटिसिआव सरकाराव लाबोगोना रोखा दिनै फर्मार डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा बिटिसिनि बा 6 शिड्युल दानायनि बिथाङाबो सासेमोन नाथाय थांनाय 52थि आबसुनि एनुवेल कनफारेन्सआव बिथांखौ बबाव फज'खो बै अस्ट्रेलियानि अमाबुरिनि खाथियावसो फज'जाबाय अस्ट्रेलियानि अमाबुरि बिना बायदेवाबो मा इउपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंसोर बिटिसिनि जाय जौ फानना जाग्रा बन लायलायनानै जाग्रा जाय अन्थाइ देना जाग्रा नोंथांमोना बेबायदि जानांनाय नंला जिउ खांनांनाय नंला होनबाय इउपिएल सरकारा बोसोरबा जानोसै दिनैसिमबो अन्थाइ देनाय जौ फाननाय बनलाय लायनानै जानांगासिनो इभेन जाय बिथांमोना हाग्रानि साखाथि बाखाथि थानानै बनलाय लायनानै फाननानै जिउ खांबोनायमोन बिथांमोननि संसारखौ दिनै इउपिएल सरकारा थेर बेथेर खालामनानै होबाय आरो जाय बिथांमोना हाग्रानि साखाथि बाखाथि सावथालजों बर'जों बेबायदिनो गुबुन गुबुन जाथिजों अनलायनानै संसार जायोमोन बै बिथांमोनखौबो दिनै सावथालिजों बर'फोरजों नांलाय खमलायसो सोरजिनानै होबाय अब्ला बिटिसिनि इउपिएल सरकारा एफा मोजां सरकारा बेनो जाबाय दिनै इउपिएलनि माखासे सापर्टारफोरा जोंखौसो माने बायदि बायदि कमेन्ट हरनानै जोंखौ माने
जोंनि गोसोआव लोरबांथि सोरजिहोनो सानो नाथाय जों माब्लाबाबो लोरबां जाया जों जेब्लानो सम मोनगोन जोङो BPF खौ मरेलि सापर्ट खालामनाय हिसाबै जों BPF नि मोजांखौ हास्थायनानै BPF खौ बयबो BTC नि साफ्रोमबो जनगण मोनफ्रोमबो धर्म लम्बा-लम्बिनि सुबुंफोरा जाहाथे BPF दोलोनि बिजाथिफोरखौनो नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भट होनानै देरहासार होगोन बेखौ जों अराय सम जोङो बयनियावबो जों खावलायगोन आरो आं आसा खालामो जायखि धोरोम फुजिया मानो बै नोंथांमोना जेब्लानो फुंनि मोनाबिलिनि थाखाय नोंथांमोना इसोरखौ सिन्थिगोन इसोरखौ खुलुमगोन बै समाव BTC नि थाखाय नोंथांमोना BTC आव मोनसे गोग्गो जौगासारनाय लाबोनो थाखाय नोंथांमोना BPF दोलोखौ देरहासार खालामनो आफा आनान गसाइया जथेस्थ जोंनो सहाय हरगोन गोसो गोरबोआव बोलो होगोन होननानै नोंथांमोना बेबायदि गसर गाबनांगोन अब्लानो सानसे BTC नि जिथु गोमानाय बै गोमानाय पावार एन्ड फांसनफोरखौ मोनफिनगोन आरो बै जेब्ला जोङो BPF दोलोआ BTC खौ सासन खालामफिनगोन बैनि उनावहायनो उदां बडलेण्डनि थाखाय सोमावसारनायाबो जागायफिनगोन होननानै आं नोंथांमोननो खोथा होनो हायो जों फेरेंगामोन बायदि आं नोंथांमोननो इन्सुरेन्स होबाय जाय इन्दिबि नखरनि बिथांमोनहा नखरफायाव साफा साखरि मोनगोन होननाय बायदि जों नोंथांमोननो इन्सुरेन्स होआ नाथाय BPF दोलोआ देरहागोन बेखौ जोङो खोथा होबाय स' BPF नि जानानै बयबो खामानि मावगोनखौ आं मिजिंथिबाय गोजोन्थों